Durang kap nainसै माने बिराद खस्थ'नि गेजेरजों खस्थ' मस्थ' खालामनानै मारि गांसे टिकेट मोनबाय दा जाबाय टाइमा एकटा बाइकजोंबो जायगायावहाय थाबायनानै फैबाय नाम्बार 2आ हरै सिगां जों गोबां मानसिफोर टिकेट गैयानो टिकेट ओरै दंलाजोबो आवगायजों हाबलांसै हाबनो थाखाय मानसिफ्रा लाइन जालायना दङ लागाव प्रमद बर' जिंदाबाद এটা কি কয় আপুনি কওক কি কম সোমাব নোৱাৰিলে কি কম সোমাব নোৱাৰা কথা টিকেটৰ যদি কেপাচিটি নাই দিবই নালাগে হ্যাঁ এইটো তাৰ চাগে দিবই নালাগে টিকেটৰ যদি কেপাচিটি নাই মেইন কাৰণটো মই এটা কৈছো তাৰ মানে ফ্ৰী নিচিনা হৈছে নেকি এইটো তেনেকৈ হৈছে কাৰণটো এইটো হৈছে ঘুমাব দিয়া নাই কাকো মানুহ ঘুমাব দিয়াই নাই টিকেট থকাৰ পিছত ফটো মাৰি কি লাভ আছে लाबोनाय साबाय मोजांफ्रा टिकेट होनानै गोजान लेंहरबाय ओमफ्राय मानसिफोर खस्थ' होनाय जायाखै फैदों खेला नायनो दा मा लाब जाखो दा फैनानै हाला खामानि गेलारे बायसिगोन ना न'हायनो नायबाय थाला टिकेटनि खामानि गैया बाहाय सारिगिद गेट मोननै हरैबो होख्रांगासिनो ओरैबो होख्रांगासिनो हाबनो मोनाखिसै नामा टिकेट गैया होमबा लाब गैला बे गोजाननिफ्राय फैनायबाबो थांफिननांसिगोनसो दा ओरैनो एथ' खस्थ' खालामनानै फैनानै हाबाखै आंनाव टिकेट दं हाबाखै मानो बुनांगौ पाब्लिकखौ लेंहरनानै खाथिनि गोजाननि खोथा गैया माने बयखौबो लेंहरबा ओरैनो खस्थ'ल' होनो नों सोआबासो बुनोबो नाङामोन ना टिकेट गोनांखा मानसिखौनो सोआखै ओमफ्राय बुबावदों होमबा दा बेखौ सानदो होमबा रायजो नोंनाव जुदि टिकेट होनानै केपासिटियानो गैयाबा माला मानो होनांगौ टिकेटखौ होनाङामोन बाबा जोंनो खाथिनि मानसि जों नुवाबा जों मैयाबो नारा नाथा बुलाय सोलाय जानो हिनजाव मानसिफ्रा बैसोनि मानसि बे गोजाननि नङा खाथिनि माने खाथिनिखौबो खाथिसो हाबा गोजाननिखौ नायदो अन्थाव बाथाव नायनो फैबाय बुनो नाङा बादा होनांगौ साइडजा जेरै मा होनदों नायदो जेनेबा टिकेटखौ होआबानो जायोमोन नालाय हाबहोनो जुदि सिङाव सोनो हायाबालाय मानो टिकेट होनो आराम ओंखाम गोजांना थालाय लाब गैया टिकेटआथ' खामानि गैला जाहैबाय टिकेटआथ' थाब हाबना थाफैगोन गोजाना मारै हाबना थाफैनो गारि भारा रिजार्भ लाना फैदों सोरबा खस्थ'जों फैदों लाब गैया दा जोबना सामनांसिगोन उफाय गैला मा खालामबावनो लाब गैला 1 नाम्बार गेटबाबो बेनो 2 नाम्बार गेटबाबो बेनो पाब्लिकखौ लेंहरनानै टिकेट होनानै ओरै हावा टिकेटआथ' आंनाव दंमोन नायला मानोना गोजान मानसिखौ लेंहरना ओरैनो खस्थ'ल' होबाय खाथि खालानाथ' हाबना थानो हागोन गोजाना फैनो गारि भारा खस्थ' लाना फैदों मा लाब जाखो जेबो लाब गैया बे लकेलबो खामानि गैया टिकेट गोनाङाव खामानि गैया टिकेटआ आंनाव ओमफ्राय मानसि फैदों नालाय मा खालामनांगौ दा ओरैनो हावायाव गारि भारा खस्थ' लाना फैदों होनबा टिकेट गोनाङाव लाब गैया नै टिकेटआ लाब गैया जेरावबो खालि होख्रांनायल' थांसै नायला नै अखा हाबाय फैफिनजोब्बाय गासिबो ঢুকা হলো না অত দূর থেকে লোক আইছে গাড়ি ভাড়া রিজার্ভ করে এখন ঢুকতে দেয় না টিকিট না থাকাটা অন্য কথা টিকিট থাকলেও ঢুকতে দেয় না খেলা नायनाया बाहेरायाव नायना फैबाय मानसियालाय फैगासिनो दंमोन फैबालाय मा लाब टिकेट गोनांबाबो हाबोबालाय मा खामानि अखा हाबाय मानसिफ्रा बेसेबां खस्थ' जाखो दा गोजाननिफ्राय लिंहरबाय
टिकेट होयै लास्टाव गैया हाबोआ फैफिननायाव नै लामायाव लोगो मोन्दों बिथांमोनहा नामा आंना घनश्याम बाग्लारि घनश्याम बाग्लारि थेंक इउ आंना सन्जय ब्रह्मा औ अबेनिफ्राय जोङो सराइबिल हाबनो हायाखै माने आं बुंनो सानदों मोनसे बुंदो दे क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आं जानानै औ। लकालिटि जानानै औ। जों हाबनो मोनाबा जों नायनो मोनाब्ला बेसेबां दुखुनांथाव आरो बाथ्रा मोनसे बुं दे टिकेटथ' गैयि नङा टिकेट दङमोन टिकेट दङ खिन्थु सिस्टेमा एसे गाज्रि बायदि मोनदां कारना बेनो जानो हागौ जेनेबा टिकेट होदों बिसोरो जेनेबा केपासिटिखौ खेल खालामग्रोनांगौमोन दा बेखौनो सानदों आरो माने आंनि बुजिनायाव सिट केपासिटिया जाहैबाय 12,000नि दङ औ। बे स्टेडियामाव औ। साइ स्टेडियामाव औ नोंथाङानो बुं दे साननानै बुं नङा जेनेबा टिकेट होनायखौल'सो हाबहोदों दा टिकेट होनायखौल' हाबहोदों बेनोथ' मेन दुखुआ खोथाया दा बाथ्राया टिकेट होनायखौल' हाबहोदों लकेलनाथ' न' खाथिनि मानसिफ्राबो हाबनो मोनाखै खिन्थु जेनेरेल जानांगौमोन बिदि टिकेट सिस्टेम खालामनो नाङामोन कारनाथ' बे जेनेबा नङा टिकेट दुखुनांथाव सिस्टेम बाथ्राया बेनो टिकेट होदोंबाबो नांजायामोन खिन्थु टिकेट होनाय मानसियाथ' लिमिटेड नङा होमबा औ टिकेटआ लिमिटेड होमबा मा लिमिटेड मानसिनि गेजेरावबो दाबो गोबां मानसि दं गेट मोननै मोनथाम आं गिदिर गिदिर फैफिनबाय बिराद गोजाननि फंबाय बिदाफोर जेनेबा फैनानै दंफैयो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव औ बेखौ नायनो थाखाय दुरुन काप नेसनेल खेला ना औ बियो फार्स्ट जादों एबार खिन्थु बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेनो गोजाननिफ्राय फैनानै जुदि नुफैयाब्ला हटेल खरसा खालामना हटेलावबो थाफैलायदों औ लड्सआव थाफैलायदों नाथाय बिसोर नुवाखिसै दाथ' गोबाङानो फैदों जेनेबा गारि रिजार्भ लाना फैदों खिन्थु जेनेबा ओरैबायदि प्राउड फिल जादोंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गावनि हारियावनो गावनि जायगायावनो गावनि थांखियावनो बेखौथ' बयबो जौगानाय मोनदों जौगानाय मोनदों गोबां प्राउड जौगानाय फिल मोनदों खालामजोबदों अफकर्स एकदम गासिबो दाथ' बयबो सापर्ट खालामदों जेनेबा सापर्ट रावबो सापर्ट खालामदों खालामै नङा खिन्थु नुवाब्ला बेसो खोथाया नुनो मोनाब्ला बे दा खेलायाव बाहेराव बाहागो मोनसे लानो बै हाबा। डिजिटेल माबा लगायना होदों बेबो जाया बन्द' जाना थाबाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा जों नुवाब्ला मा जानांगौ लकेल मानसिया अखायाथ' बुरजा बेनो हाबाय। आरो अखाबो हाबावबाय नै अखाया होमबाबो बुरजा खस्थ' हाबाय। लानानै दंफैयोमोन जोङो टिकेट मोनाखै जोङो मैयानिफ्रायनो नाजादोंमोन जों टिकेटनि थाखायबो नाथाय टिकेटखौबो मोनाखै जोङो बिराद दुखुनांथाव बाथ्रा नोंथाङा एसे ससियेल मिडियाआव एसे गोसारो बे रावखौ बेखौ होगोन दे औ सिस्टेमनिसिम औ गभर्नमेन्टनिसिम जोबनाया अखा सिबाय औ थेंक इउ आंबो ओंखारलांसै न'आव थांफिनसै औ, दे, दे। अखाया बुरजा हाथारबायलै रायजोफोर दाथ' नैबे बिथाङा मा होनलांखो बयबो नुबायानो खिन्थु जानायखौथ' बयबो मोजां मोनदों गोसोआव जौगानायबो मोनदों नाथाय मानसिफोरखौ लेंहरनानै बिदि खालामनाङामोन मेन खोथाया बेनो दा रायजोफ्रा मा होनो खाथि खालानियाबोथ' गोबां दुखु मोनदों जेनेबा स्टेडियामनि न' सेरनि मानसियाबो हाबनो मोनाखै दहाय सिगाङावबो सासे आबैया होनखांखाबाय दा नोंथांमोना सानदो आंबो अखा बारा जाबाय भिडिअखौ दोननोसै एसेनो दुरान काप अपेनिंआथ' बिदि थाबायनानै जाबाय बयनिसिम आंनि फुलखौ लाखिनाय एसेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों